आंनि नामा सानसुमा नार्जारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार पाटगाव सोनाबफुरि आङो बे पार्करखौहाय बिदिनो उन्दै समनिफ्रायनो बिदिनो क्लास 3-2 निफ्रायनो माने सोलोंनानै बिदिनो रोंबोदों बिदि पार्करखौहाय बिदिनो बेबायदि बयजोंबो सिनायजानो बा बेफोरबायदि कालसाराव हाबलांनो होननानै बेफोरबायदि उन्दैनिफ्रायनो माने बिराद गोसो दं आङो माने बेफोरबायदि बारलु बालायावहाय फरायनायजों लोगोसे गावखौ बिदि बयजोंबो फेमास जानाय बयजोंबो सिनायजानायनि थाखाय आरो मेट्रिक फरिखा होदों मेट्रिक फरिखा होदों आं माला मोनगोन रिजाल्टआ नुसिगोन बावला मास सप्तासेनि गेजेराव नुसिगोन माबायदि आसा खालामदों मेट्रिकखौथ' आङो मोजां जागोन मोजां जायो आंना मेट्रिकआ जागोन फार्स्ट डिभिजन थांनायनि सिमां दं आरो बेबायदिनो बबेबा जायगायावहाय नों शुट माला खालामा आरो नों बारबा गियोना गिया बिल्डिंफोरनिफ्राय बारबा आङो एसे सिगां समनिफ्रायनो बिदिनो गोजान थांनाय बिदिनो क'क्राझार गौरां बबेबा गोजानाव बिदिनो साइकेलफोरजों थांनानै बिदिनो लोगो सासे सानै लानानै बिदिनो भिडिअ लायो ओमफ्राय बिदिनो इउटुबाव आपल'ड होयो आरो बयजोंबो सिनायजानायनि थाखाय आङो बिदि पार्कआव खालामनायाव माने गिनाया एसे गियो आरो होमबाबो गावखौ साहस लाथारनानै गावनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय माने गिनायखौ लाथारनानैबाबो माने होयो आरो आङो बे पार्करखौ आङो हारसिङैनो सोलोंदों माने रावजोंबो सोलोंजानो मोनाखै रावजोंबो बेफोरबायदि सोलोंजाफेरनो मोनाखै आरो हारसिङैनो बिदिनो सोलोंनानै रोंदों दा नों मा जानो लुबैयो आङो दा बिदिनो फरायनायजों लोगोसे बे बारलु बालाखौहाय पार्करखौहाय आङो माने कालसार लाइनाव हाबलांनो आरो बयजोंबो सिनायजानो बा बेफोरबायदि सोलोंनाया अरायबो थाबाय थायो बेनि थाखाय आङो बिदि सोलोङो आरो आं ओमफ्राय एसे एनै सापर्ट मोनोबा हेल्प मोनबा एसे एनै गोसोखौबो मोजां मोनो माने अराय फैजासिम सोलोंनानै बिराद माबा जायो आरो मोजां मोनो मोजां नाङो नोंहा मा इउटुब दङ इउटुबा आंना सानसुमा नार्जारि गासिबो सापर्ट खालामदो नायगिरि लोगो नोंथांमोना गासिबो आदा आब'मोन
Yeah, oh yeah, she likes a man, not a little boy, gotta have a plan. Yo, he's not unemployed, got a couple grand, and he's always got a way of staying in command. Oh yeah, and he likes a babe, trying something new and she's not afraid. Dressing up all cute and she looking great, and she know how I do almost every day. Step one, have a little fun, yeah, we're here to live, not here to run. Step two, find someone cute, cause we all deserve somebody new. And step three, make a memory, down a couple beers and drink heavily. And step four, no regrets, just enjoy whatever happens next. There'll be one thing on my mind. Oh, when the sun goes down. जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाय लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।